नों रजेनिफ्राय अननाय मोननैयाव लिरबाया गोबां लाइजाम नों रजेनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय फोरमायना आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ गोसो थोयो नाथाय माथो सानखो सना आंनि नोंखौ मोजां मोननायाव आंनि नोंखौ गोसो थोनायाव दिनैसिमबो लाइजामनि फिननाय गैया मानो नों रजेनिफ्राय लाइजामनि फिननायखौ मोनगोन साननानै नेबाय दं आं दाबोनो सना नों रजेनिफ्राय आंनि बे अबथिरा जिउखौ लानानै अननाय गैया नामा नोंहा अन्थाइ बिखा नोंनि बिखाया मानो गोसोआ जायो आंनि सना बे मुलुगाव थांना थासान्दि नोंजोंनो रुजु रुमु संसार जालांनो नों रजेनिफ्राय अननाय मोनोब्ला नाथाय गासिबो फैमालसो जासिगोन नामा आंनि गोसोनि साननायफोरा लाइजामनि खोथा लाइजामावनो थाबाय सना नों रजेनिफ्राय फिननाय मोनैयाव गोरबोनि राव गोरबोआवनो थालांसिगोन सना नों रजेनिफ्राय अननाय मोनैयाव खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।